पारसेन्टमोन UN Academy Senior Secondary School of फरायो। पारसेन्ट लायो आङो 73.2% मोनदों। लेटारफोर मोनदोंना? MIL आरो एडभान्सबो दं। बेनिफ्राय दायो इयुनाव मा जागोन? इयुनाव डिफेन्स माने बिदि आरो गोजौ थाखोआव फरायनो गोसो गैया नामा? फरायबोलांगोन आरो नाजागोनबो नङा होमबा? अके। फरायना रंजालि बसुमतारी। आङो UN Academy Senior Secondary School आव फरायनानै उथ्रिसारनो हादों। बेसेबां पारसेन्ट लादों? आङो 87.6% मोननो हादों। मा आयदायाव लेटार? MIL एडभान्स इडुकेसन इक'नमिक्स आरो पलिटिकेल साइन्स। ओमफ्राय 600नि मादाव बेसेबां मोनखो? 600नि मादाव आङो 438 मोननो हादों। एबा नोंनि जिखिनि फिथाइ मोनबाय दायो बेहाय गोजोननाय दङ ना? गोजोननाय माने आं जासेबां आसा खालामदोंमोन बेसेबां आं मोनजोबनो हायाखै नाथाय बेसेबांनो आं एसे गोजोननाय दङ। दायो माने इयुनाव बहा फरायगोन? आं इयुनाव टंला कलेजावनो फरायनो सानदों मानोना गोजान फार्दार स्टाडि गोजानाव थांनो थाखाय रांनि आंखाल। ओमफ्राय इयुनाव मा जानो सिमां दं? आङो प्रफेसर जानो सानदों। मा आयदायाव लागोन दायो? इक'नमिक्स आयदायाव। इक'नमिक्स आयदायाव टंला जौसिन फरायसालिमायावबो फरायगोन आरो। बेनिफ्राय नोङो नोंनि देरहासारनायखौ आन्दोआव सोरखौ साबायखर बावनो सानो? आङो आंनि देरहासारनायनि आन्दोआव बे कलेजनि गासै सार मेम नोंथांमोन आरो आंनि आइ आफा पेरेन्टस बिथांमोना आंखौ जोबोर सापर्ट खालामदों जेब्लाबो फरायनायाव आंखौ होदों जेब्लाबो मोजां लामायाव थांनो नाजादों। ओमफ्राय नोंनिफ्राय दुइसिनफोरनो मा होनना गोथार मा होनना सुबुरुन होगोन नोंनिफ्राय जिखिनि उन्दैफोर फैगासिनो दं? आंनि जा उन्दै जा फैबाय थानाय बेट्स बिसोरखौ आं बुंनो सानोदि हार्डवर्क खालामबानो गासिबो जाफुंसारो आरो बिसोर आंनिख्रुइ साबसिन खालामनो हागोन बिसोर हार्डवर्क खालामोब्लानो आरो सार मेम मोननि बाथ्रा मोजाङै खोनासङोब्लानो। आंनि मुङा मानसा कसारि। आङो UN Academy Senior Secondary School आव फरायोमोन। बेसेबां पारसेन्ट लाखो नोङो? आंनि पार्सेन्टेजआ 72.2। मायाव लेटार लाखो? एडभान्स बड' आरो बड'आव। बेनिफ्राय बेयो देरहासारनायनि आन्दोआव सोरखौ साबायखर बावगोन? आंनि मामा आरो सार नोंथांमोनखौ सार मिस गासैखौबो। ओमफ्राय दायो इयुन सिमाङा मा? प्रफेसर जागोन। मा आयदायाव दायो बिदि लागोन? आङो पलिटिकेल साइन्सआव सानदों। आंनि मुङा मुस्रि देरसिन बर'। आं UN Academy Senior Secondary School टंलायाव फरायो। आंनि जौखोन्दोआ 71.21%। माबाफोर लेटार मोनदों नामा? गैया। बेनिफ्राय नोङो दायो बे जे नोङो दिनै देरहासारनाय मोनबाय बांसिन मददआ सोरनिफ्राय मोननाय? गिबियावनो आंनि आंगो सार बायद' बिथांमोन आरो लोगोसे आइ आरो आदै बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावनाय जायो। बेनिफ्राय दायो इयुन सिमाङा मा दं? इयुन सिमाङा प्रफेसर जानाय। ओमफ्राय मा बेनिफ्राय गोजौ थाखोसिम बबे आयदायाव बांसिन इन्ट्रेस्ट दं? इंलिस आरो इक'नमिक्सआव सायख'नानै दोन। बेखौ लानानै नोङो माने लेक्सार जानायनि सिमां नुदों आरो नङा? टंला UN Academy Senior Secondary स्कुलनिफ्राय नोंथांमोननि रादाबखौ बरायबाय। दिनै जा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि क्लास 12नि जिथु फाइनाल रिजाल्ट बे फाइनाल रिजाल्टआव जोंनिफ्रायबो माखासे फरायसाफोरानो गासै 77 फरायसाफोरा जोंनाव होदोंमोन। 77नि मादाव जोंहा माखासेयानो मोजां रिजाल्ट खालामदों। बेनिनो गासै जोंहा पास जानाय जौखोन्दोआ जाहैबाय 96.15 जौखोन्दोआनो जोंहा साक्सेस जानो हादों। बिनि मादावनो जोंहा जाहैबाय बयनिख्रुइबो हाइस्ट
बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै उथ्रिनो हानाय फरायसानि मुङानो जाहैबाय जोंहा रंजालि बसुमतारी बिथाङा गासै 87.6 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों आरो बे गासै मोनबा साबजेक्टआव बियो लेटार मोननो हादों जेरै पल साइन्स एडुकेसन बेनिफ्राय इक'नमिक्स बेनिफ्राय एडभान्स बड' आरो ML आयदा बे मोनबा आयदायाव लानानै बिथाङा लेटार मार्क्स लानानै गासै डिस्टिंसन 87.6 जौखोन्दो मार्क लानानै उथ्रिसार जानो हादों रिजाल्टनि फारसे जोङो एसेबां माने साननाय बायदिखौ जेनेबा जायासै जों बिनिख्रुइ आरोबाव मोजांसिनखौ रिजाल्टखौ जोङो आसा खालामदोंमोन जोंनि गासै फरायसा आरो फरायसाफोरनि नाजानाय आरो फोरोंगिरिफोरनि नाजानायाव जों बेखिनि रिजाल्टखौ मोननो हादों जों आरो आसा खालामो जों उननि समाव जुदि फैबाय थानाय फरायसाफोराबो जोंहा आरोबाव बेबायदिनो गोख्रोङै नाजानानै आरोबाव मोजांसिनै जों रिजाल्टखौ खालामनो हागोन फोरोंगिरिफोरनि बिथांमोननि फारसेबो जोङो नाजागोन बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि जा बुंनो गोनां बेखौ फोजोबथ'बाय मुस्रि बिजित बर' आं UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव फरायो आरो आंनि पार्सेन्टेजआ जाबाय 75.8% आरो आं इडुकेसन एडभान्स बड' आरो बड' लेटार मोननो हादों नोंनि जि माने फिथाइ मोनबाय बेहाय नों गोजोननाय दंना आं गोजोननाय मोनदों सार नों बेसेबां मोनगोन होननानै एक्सपेक्ट खालामदोंमोन ना एक्सपेक्टआव सार आं 7नि लाइनाव मोनगोन होनना एक्सपेक्ट खालामदोंमोन आरोना ओमफ्राय दायो इयुनाव मा खालामनो सानदों बहा फरायगोन उनाव आं टंला कलेजावनो फरायनो सानदों सार मा आयदायाव माबाफोर लागोन नामा आयदायावथ' आंनिया मोननै रखम जाना दङ सार माबायाव लागोन दा बुंथ'नो हाया सार मा इक' आरो इंलिसाव लागोन सार बेखौ माने सायख'नानै दोनदों नङाबा मेजर लागोन नङा बेनिफ्राय इयुन सिमाङा मा इयुन सिमां सार मा जायो गोबाङाथ' सिमां लायो सोरबा लेक्सारार सोरबा माने आइएस जागोन सोरबा माबा जागोन नोंनियालाय मा प्रफेसारखौनो जानो नंदों सार लेक्सारारसो अके बेनिफ्राय नोंनि देरहासारनायाव नोंखौ बांसिनै मदद सोर खालामदोंमोन गिबियावनो आंनि आइ आफा